सोर मा ओंख्रि जादों खोन्थाहरदो लोगोफोर। जाखांबाय दालि जहल ना भाजा ना बिदै। बै माबाया दहायसो लाबोदेरदां दाख्लै हरफायाखैमोन। बे काजलमोननि माबा नाट बल्टु ना मा होनो माबानि बै कब्जानि कब्जाथ' नङा एलद्रपनि। ओरैनो सियाराव जिरायनानै दंगासिनो जाखांनानै। रावबो नायाखै नामा माथो दाबो सासेबो गैया। मोनाखै जिर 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 नुजोब्बाय नै क्लियार नुनो नागिरा। बोथोरा गुसु जाहांबायलै दानिफ्रायनो। गामि साइडआवथ' बांसिन गुसु जायो दा। अबेथिंखौ होद खोबला बे माबायो सिमेन्ट गोदान माबाया प्लास्टारा दाग जाजोबो। थिङा माबायोना गोबौ। हेलौ लोगोफोर सोर सोर मा खालामनानै दङ खोन्थाहरदो लोगोफोर। कमेन्टआव खोन्थाहर। ओइ मबाइलखौ दोनथाराखै नामा दाबो बिसोर सानैबो? गथ'फोर मबाइल नायगासिनो कार्टुन। मावजिया माबा सुथाबथानो माबाबाय गबाय गबायनदां होनबालाय। मावजिया ना सुजानानै गारमायाव थाबथानानै गोबा खलायनानै गाबखेंबाय थादोंमोन। ओइ निराज बाव फैलाय निराज।
दा खोमोरगोन आं। मालाय उन्दुहैजोब्बाय नै आंना हिन्जावा फिसाजो। दा दसे लाइभ फैबाय थानायखाय दा दसथानासो उन्दुहैसिगोन आङो। जाखांनानै मालाय गय जाबाय, आथिं आखाइ सुबाय, आराम बिसिनायाव थांबाय। ओंखाय दा जिरायनानै टाइम पास बाहाय दसे। मुसारि सिङाव थाम्फै हाबनानै दङनो। आंना न'आव औवासुं बारि सिङावखाय एकदमबारे थाम्फैया बिराद दङ आरो। मा मा लिरनाय दङ गाहायावलाय नायसैलाय आं। Welcome to live chat. Remember to forward our progression. Provide our community link. आंनि खर' गोजौ साइडआव नै जि दंजोबो फिसा फिसा माबा माबि गस्ला माबा माबि जि लामलाजोबनानै दङ।
रावबो कमेन्टखौनो हरथारा माथो। मोनायाव लाइट क्लियार नङा, सांग्रेमा बादिसो नुजोब्बाय, सांग्रेमा जोंनाय। बे गोजौआव मा जाखाबाय थादों? बारा रोंलायलाङालै दाबो मारै मारै खालामो। माबा माबि जाखालाबायनानै दङ। लाइक होबाय सासे सोरबा। आंनावथ' जेबो जाखारफैया दाबो। सोर लाइक होदों होआखै आं जेबो नुफैयाखै दाबो। सोरबादिया लाइक होखो। माबाफोर सेटिंसो खालामबावनांगौ नामाथाय आंथ' मोनथिलायलाङा नै। मा मा मेसेज टप चार्ट दङ। Some messages as the potential spam may not be visibility. Live chat, all messages are visible. Super chat. बेफोराव माबाफोर खालामनांगौ नामागोनथाय? जेबो रोङा जेबो। लाइभसो हगारदों आं जेबो मिथिया रोङा। सोरबा मेसेज हरबाय बायदोंबा आंनाव आं नुफैयाखै खिन्थु रावनिबो मेसेज। सासे सोरबा लाइक होबाय बेबो नाम थाम जेबो जाखारफैयाखै। अबेबा सेटिंफोरावसो जायाखै नामा? थाम्फैया गिदिरलै। मालाय उन्दुबाय खावसेया जोंना न'नि मानसिफ्रा। टाइमाबा खयथा जाखोथाय नायबावाखै। बा माथो 8थायानो जानोसै। 7:57 जाबाय। 8थासिम थानोसै। 8थाबाथाय दोनथ'नोसै। 3 मिनिटनि उनाव स्टप खालामसै लाइभ।
उन्दुनोसै सानाव खामानि मावनानै मेंनाय मोनबाय ओंखायनो थाब थाब उन्दुयो जोंना गामि साइडआव खोब जाथारबा 9टा गाहामसिम थायो आरो जोंना ओमफ्राय 9टा बारलाबो 9टायावहाय न' सिङाव गाव गाव थ्राब हाबजोब्बाय दुइ मिनिट दंबावो 2 मिनिटनि उनाव स्टप खालामसै दोनथ'नोसै आंनि बेक साइडआव दर बानायनो नागिरदों दरजा गासिबो दर बानायदों कमप्लिट जायाखै नङा दासिमबो बानायगासिनो फुरा डिजाइन बानायना दोनबाय आरो बेखौ दोनथ'नोसै लोगोफोर बारा गोबाव रायलायबाय थाला टाइमबो जाबाय उन्दुनाय टाइम जाबाय जोंना गामि साइडआव थाब थाब हाबो 8टायानो जानोसै 1 मिनिटल'सै सेन्देल गाननोसै आं खामसालि बारान्दायाव दंमोन आरोना जिरायनानै आठथा जाबाय लोगोफोर दोनथ'नोसै बांद्राय मोनाजासे थाला बाय दोनथ'बाय